माने BTC नि बिसायख'थिया आरो गोबाव गैला माने BTC नि बिसायख'थियानो जाग्रोगोन नालाय आरो गासै राजखान्थि हान्जाफ्रानो बिसायख'थियानो बयनिबो गुबै थांखि लक्ष्य देरहानाय जेननायनि बाथ्रा थायो बेवहाय जुदि देरहायो अब्ला साननाय बायदियै रायजोनि खामानि मावनो हायो आरो जुदि बेवहाय जेनो अब्ला 5 बोसोर नेनानै थानांगौ जायो ओंखायनो बयबो जानजि खाफ्राबाय आरो बयबो जानजि खाफ्राबाय नालाय बेबायदिनो माने जेरावबो राजखान्थियारि मोनसे आबहावाखौ दा नुनो मोनगासिनो दं UPPL आरो BPF नि जि खौसे जालायनाय बेफोर बाथ्राया सम सम फैयो बबेबा राजखान्थि हान्जाया जेब्ला हारसिङै माने हानाय नङा बायदि सानो आरो ज' लोगो जालायब्ला देरहासार जानो हागोन बायदि सानो अब्ला बेफोरबायदि बाथ्राया फैयो आरो मोनसे पार्टिया मोनसे पार्टिखौ एप्रोच खालामो दुलाराय बर' फरायसा आफादाबो आपिल खालामनायखौ नुदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा राजखान्थि हान्जा नङा नाथाय बिथांमोना बर' हिसाबै बर' गासैखौबो राजखान्थियावबो खौसेखौ जाजानो लुबैयो बियो स्वाभाबिक आरो बेखायनो बिथांमोना आपिल खालामदों जे बर' हारिनि खामानि मावनायनि मुङै जोनोम मोननाय दानि UPPL आरो BPF हान्जाया आलदा आलदा जाबाय थायालासे माने ज' जानानै खामानि मावलायनांगौ आरो बे मोनसे बरायथाव मुभ जों बयबो बरायनांगोन बर' हिसाबै जे guys खुलुमबाय कामेश्वर बर' सोलिगोन फिनसे बाइकखौबो गोसो गोथारै बारायनाय जाबाय दिनै मोनसे टपिक लाबोदों बे टपिकआनो जाहैबाय दाखालि बावैसो दिपेन बर' सारा बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सारा खावलायदोंमोन जाहाथे बिटिआरनि सिङाव थानाय रिजनेल पार्टिफोरा जाहाथे खौसे जानानै जाहाथे इलेक्शनखौ गेलेयो बेनि सोमोन्दै स' भिडिअ क्लिपखौथ' नुखाबाय ज' आसामनि आयेन आफादनि बुंथिगिरि सारा मानगोनां बिस्वजित दैमारि सारा गावनि साननायखौ फोरमायदों बिथाङा मा सानदों स' बे खोथाया डाइरेक्ट जेब्ला BJP लिडारनिफ्राय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा बुंबाय जाहाथे देग्लाय जों बिटिआरनि सिङाव BJP सिंगोलै गेलेगोन होननानै फोरमायबाय बेनि उनाव बे जादों स' आं बेखौनो खावलायनो नागिरो दे स' दिपेन बर' साराबो सिगां जाबायदि सानदोंमोनदां स' बिदि मोनाखिसै जोंनि बर' माहारिनि डेभेलपनि थाखाय स' बिथाङा गावनि थाखाय मावाखैमोन बर' माहारिनि थाखायनो गोबां इलेक्शनजों नांथाबनानै खामानि मावदोंमोन स' बेनि थाखायनो माबाफोर फिलिं जादोंदां बेखायनो खावलायदों बे बिराद मोजां खोथा आंबो बरायो बे खामानिखौ आं सिगांनिफ्रायबो सानबाय थायो जाहाथे स' दा बुंनो थांनो ओंखारदों जे बिटिआरनि सिङाव मोननै गोख्रों पार्टि दं रिजनेल पार्टि BPF एन्ड UPPL स' मोननै जुदि हान्जाया ज' जानानै इलेक्शन गेलेयोबा निस्सय देरहानायनि एबा सासनाव फैनायनि थाखाय खाबु मोनगोन बेखौ मिजिंथियो आरो गासै बिटिआरनि सिङाव फ्राय मानसिफ्रानो बेखौनो लुबैयो जाहाथे बर' माहारिनि रिजनेल पार्टिफ्रा जाहाथे खौसे जानानै गासै लिडारफ्रा खामानि मावोबासो बिटिआर ओनसोलनि थाखाय बर' माहारिनि थाखाय बिटिआराव सिङाव थानाय गासै पपुलेसनफोरनि एबा रायजो राजाफोरनि थाखाय डेभेलपनि थाखाय खामानि मावनो हागोन होननानै सानो स' बेखौ आसा खालामो बयबो आरो बयबो खावलायोबो स' बेनि थाखायनो आंबो चेनेलनि जाहाथे बर' हारिनि जे लाइमोन होननानै आंबो खावलायो जाहाथे नोंथांमोना जाहाथे बिटिआरनि सिङाव थानाय रिजनेल पार्टिफ्रा जाहाथे खौसे जानानै खामानि मावो स' जोङो बिटिआरनि सिङाव गैयाबाबो जों दा गोबां समस्यायाव हाबनानै दं जों सुथिया समस्थियावबो गैयै बायदि जाना थाबाय जों रङापारायावबो गैयै बायदि जाना थाबाय माने स' दाथ' मोननै वार्डआ जोंनि गरमारा आन्दाराव 6 आरो 7 वार्ड बे 2 बोसोर जाहां जाबाय जेबोखौनो सरकारनिफ्राय खामानि मोनाखै आरो खामानि मोनदोंबाबो जायफ्रा सेन्ट्रेल सरकारनिफ्राय बे न' PMAY ना मा होनो न'नि बेल' मोनबाय थादों आं साननाय मथे बाखिथ' फिसा बेफोरो पात्ता गैया माने स' बेखौनो जुदि डेभेलप खालामनोबा गथिखे मोजां मावनो नांगोन स' जों आसा खालामो जाहाथे बिटिआराव हाबबांब्ला जोंबो गोजोननाय मोनगोन आरो जों बेनि थाखायनो जोंनि दुखुखौ फोरमायनो नागिरदों जाहाथे जों रङापारायाव हाबबाय रङापारानि MLA आबो जोंखौ दाबो बुगिजिलि ओनसोलाव मोनसे खामानि मावनायखौ नुफेराखै दासिम दा अपेनिं खालामनायखौ अन्थाइ खाम्फाबो बेखेवनाय नुफेराखै स' गोबां दुखु मोनबाय दा 3 मास 4 मास जाहां बेबो आरो
दा जों गरमारायावबो गैयैबायदि जाना थाबाय पन्सायत थाबाबो स' गोबां फोरमायनांगौ दं आरो आं गोबां समाव जोंनि बगजिरि ओनसोलनि माखासे लामा सामा डेभेलप जायै खामानिफोराव दिन्थियो मानो दिन्थियो जाहाथे जोंनि ओनसोला डेभेलप जानो हायो सोरबा नुयो बेनि थाखायसो दिन्थियो रायजोफोर स' नोंथांमोना क'पारेट खालामबानो जाबाय आरो बेखौनो खावलायो जाहाथे बिटिआरआव जाहाथे बे मोननै हानजा लोगो नांनानै जाहाथे बे इलेक्सनखौ गेलेयो आरो हाग्रामा साराबो गोबां खामानि मावबाय सिगां आरो दानि बिटिआर सरकार चिफ प्रमद बर' सार बिथाङाबो गोबां खामानि मावबाय आरो गोबां थालांदों गोबां दंबावो बेखौ जाहाथे मोननै हानजानि गेजेराव अनलायनानै जाहाथे बाखि थालांनाय खामानिखौबो जाहाथे जौगानायनि लामायाव जाहाथे साक्सेसफुल खालामनो हायो बेखौ जों मिजिंथियो स' बेखौनो खावलायो जाहाथे चिफआ सोर जागोन सोर जाया नोंसोर गावसोरनो सावरायनानै लाबानो जाबाय बाखि जोंसोरो खौसे जानायखौ लुबैयो जों बर' माहारि जानानै आरो गासै हारिनि डेभेलपखौ साननांगोन बिटिआरआव सिङाव थानाय अनलि बर'नि सानबा जाया गासै हारि दं बेखौबो साननांगोन स' बेखौ मिजिंथिबाय स' बेखौनो आं फोरमायबाय जोंनि गेजेरावबो जों दा बिटिआरआवबो गैया पन्सायतआवबो गैया बिदि जानानै दं माने जों बेखायनो दा BKWसआवबो गैया दा माला हाबगोन बेखौ जों नेनानै दं स' बेखौनो एसे फोरमायबाय आरो बिजेपिनिफ्रायनो डाइरेक्ट बुंखाबाय सिंगोल गेलेगोन होनना गेलेगोन आरो बिश्वजित दैमारि साराबो आरो मोनसे क्लिप दंबावो बे डाइरेक्ट क्लियार बुंखाबाय ज' दिपेन बर' सारा समाजनिति खामानि मावो आरो जों राजनितिक होनदों बिसोर नंगौबो जाय हारिनि खामानि मावो बेयो जाबाय समाजनिति आरो जाय पलिटिकेलजों खामानि खालामो बे राजनितिक आरो राजनितिकआ बहुत डेन्जारखा बेखायनो बिथाङा बेनि थांखिखौ बुंखाबाय बाखि बिथांमोनाबो गेलेगोन आं भिडिअखौ नायनानै मिथिखाबाय बयहाबो आसा थायो गेलेनायनि स' जायखिजाया जायफोरा आंनि ब्लगखौ दिनै बेसेन गोसा सम होनानै जोबजासे नायबाय बिथांमोनखौ गोसो गोरबोजों रोजा रोजा साबायखर थाबाय आरो जायफोर गोदान फैदों अननानै प्लिज आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना लादो आरो फेसबुकआव नायोबा फल' खालामना लादो मानो होनबा गोबाव जाबाय आं बिराद बेस्थ'मोन बे सानैसो आरो गरम बेखायनो बानायनो गोबाव जाबाय स' दिनै बे ब्लगखौ आपल'ड होनाय जासिगोन स' नोंथांमोना आंखौ सापर्ट होबानो जाबाय बाखि बेनोसै स' बाय बाय सि इउ नेक्स्ट